हेलौ सनामोन दिनैबो नुजाफैलायबाय दसे समबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो जाबजुबबाबो आरोना सनामोनाबो नेनानै थायो नालाय जाय जाय नायनो मोजां मोनो बेनिफ्रायथ' नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो यखिमोन ओमफ्राय देहायाथ' सुख गैखाया थेवबाबो बानायदों आरोना आङो भिडिअखौ दसे सम लाबोनोसै होननानै जोंनि बावगारहायै गोसोखौबो होनाय जाबाय सनामोन जुदि नोंथांमोना नायनो होननानै नेनानै दङमोनबा बावगारहायै गोसोखौबो नायदो दै यखिमोन नायनानै लाइक कमेन्टबो खालामनानै फैदो गोबावमानियानो जाबायमोन बेखौ लाबोयिया जाय जाय नोंथांमोना मिथिया स' आं बुंना होनि बावगारहायै गोसोआबो जोंनिनो आरोना लोगोफोर जोंनि सेकेन्ड चेनेल बेहाय होनाय जादों बेबो मोनसे स्ट'रियानो नोंथांमोना नुफेराखैबा नायाखैबा माने नायफेराखैबा आरो गोदान गोदान सनामोन साबस्क्राइबारबो फैयो नालाय स' नोंथांमोना नुवाखैबा खेबसे नायनानै फैबानो जाबाय आरो जाय जायबा नायखायो बिथांमोनाथ' मिथिखागोनानो अब्ला लोगोफोर टाइम एडजास्ट खालामनो हायियाव लाबोनाय जाथ'वाखैमोन दिनै लाबोबाय लोगो नोंथांमोनाबो नायदो यखिमोन दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो आरो लिंकखौ जों डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना बेयाव थुनानै नायब्लानो नुनो मोनगोन आरोना बै मोनसे स्ट'रिखौबो नायदो यखिमोन जाय जाय नुवाखैबा नायफेराखैबा नाय आरो जाय जाय सनामोना नायनो मोजां मोनो नोंथांमोनाबो नाय भिडिअआव लोगो मोनसिगोन दे सनामोन खामानिया आंना मोजाङानो जा गाज्रियानो जा थेवबो आं आंनि बिमानि थाखाय माबा नङा माबा मोनसेथ' खालामना होनो हाबाय जेराव माने आं गैयाबाबो माब्लाबा समाव आइया एसेबाबोथ' मदद मोनगोन दखान खुलिनायजों दाथ' जा खालामगोन आं खालि आंनि आइनि थाखायल'सो खालामगोन दंआनो सोर आंहालाय आरो र' आइया जिनिसफोर बिहरनाया आं लाबोबायमोन दाबा माबाफोर बावबोखो ना माखो आइयै दखाननिनो जिनिसफोरा मा मा दं गैया नायफैलाय लाबोजोबखोना जोबदा लिस्टआव हरनायखौथ' आं लाबोनाय बायदि मोनदोंमोन औ आबा र' लाबोबाय ओमफ्राय न'आवनो लांखादोंमोन है न'आवलाय मा लांबाय थाबावनो लाबोफिनखागोनखा दखानावनो बेहायनो नांखागौ जेराव लाखिखादो दा एसे थाब थांदो आं थाफैगोन दखानाव मोनायाव बारा थानो हालै नोङो गगा मोनगोन लोमजागोन नोंहा देहायानो ओरैनोबा हाथारा दे जागोन दे आरो नोंबो बारा गोबाव दाथा 8थासोबानो बन्द' खालामबानो जाबाय गामियावलाय आरो एसे गोबावबो रावबो फैयाना औ आयै आरोबा नांथारगौ जाबालाय न'आवनो लांफैखायोना टेनसन गैया टाउनावसो होनो मोननांगौमोन टाउनाव होबालाय साबसिन एसे इनकामा मोजां जागौमोन आरो जेबो नंला दाबो आयै एसे एनैथ' थाइसे थाइनैबाबो फैयोना दे लाबोदो ओरै बुस्थुआ दोनहैखानोसै औ ओमफ्राय माबा नोंनो एसे मा होनो चावमिन लाबोफादोंलां जाबानो जाबाय दा नों दाख्लै जानो बुंदोंमोन ना आयौ हा बेखौनो लाबोलायबाय नोङो गथ'आ फैसा गैयिनि फैसा ओरैनो गारनायाव दङहाय बियो जानोब्रा आयै जाबानो जाबायना फिसाला लाबोनायखौलाय आरो माथो जाया होनो सोरबा नों जायाबा हले आं जाबावगोनसो दे जागोन आरो औ हेलौ लोखि मिथिदोंना मिथियाखैरा नोंलाय नैबे मेडाम सनामोननाव बिसिना फिसालाखौ सोरबा सुथारलांबायलै वाट माब्रै जानो मोनखो बेलाय बिसिनावथ' मेल्ला बडिगार्ड थायोना औलै जोंबो आन्दाज मोनस्लाबासै माला बिदि जाखो बोथोराबो एसे गाज्रिमोन ना मैया ओमफ्राय माबायालाय सना मेडामा ओमफ्राय बिमाया आरे भाई बिसिना न'आवनो गोरबोर जानानै दं दासान्दि सना मेडामजों बिमायाबो जेलावसो दंहैयो दा आयौ ओमफ्राय आंहा जेबो खबरखौनो मोनथ'थाराखै माने एसे बेस्थ'बोमोन नालाय आङो गोदोसो खामानि मावोमोन नालाय बिसिनावबो अ गड बिस्राबो बेफोरबायदिसो जानानै दं ओमफ्राय फिसालाया अबे हस्पिटालाव एडमिट दं होनदों बे खाथिनि हस्पिटालावनो दंहैयोलै आरो माबाया सुथारग्रायाबो हिनजावलायबावसोब्रा मा बुंदों हिनजावासो नाथाय सोर मा मोनथिनोलै गिदिर मानसि मालायबा बेबा हाजारथा दुसमन थायोना दे होमबा आसोल साननि एक्स ना माथो एसेबां घटना जानानै दंनो थोस थेवबो गथ'खौ खोनानानै एसे बोरैबा मोनदों आरोना बिदि जानाङामोन बेसेरा गथ'निथ' जेबो दाय गैयाना बिमा आरो बिबैनि थाखायनो जाजोब्बाय हाजारथा दुसमन थायोलै बिसिनावबो नंमारगौ दे गथ'खौ नायनायासो हामगोन नामा रा नायनाय जायोबा दा र' टाइम बहननानै थांगोन आङो बिसिनि चक्करफ्राव बारा हाबनो बासै आङो माने झामेला होननाय चक्करावनो दाना हाबला लोखिया एसे बादबनाय फैबाय आरोना मोजां लामायाव आगान सुरनो नागिरगासिनो आङो मोजां लामायाव आगान सुरबाबो हिनजावखौनो मोनबाय बायालै सिबाय अन्थाव बाथाव आङो दसेयाबो नालाय बिराद रावखौबो मैया जावैसो लाबोनाय जुलाफि जाबाय आं बोरैबासो मोनबाय थाबाय माथो गोदैद्रायथारमोन अब्लाबो हा बिजामादै लाबोनाय नालाय आरो बेदरबो सेरसेसो लाबोबावदों आजां गाजांनो जोंहानो दंखायोमोन जोंहाथ' दासान्दि बेदरानो जोबलाहाय आलासिबो फैबाय थानाय जादों र' आयै आब'नि फन फैदोंमोनलै
ए हामफ्राय माथो बुंहरदों न'आव थांबायनो जावैसोजों न'आव थांनायखौथ' बाथो आयै बे अलंबार ना मा होनोथाय गुबैनि फिसालाया माने सना होननायनि फिसालाया सुथार जाबायनोलै सोरजोंबा हस्पिटालावसो दङनो दायो मा माबोरै हासार सुथारखोसै मोनथिया आयै आब'आना बोरैबा गाबनाय रखमसो खोनादोंलै आं आवाजखौनो गाबदोंना मायोबा गावाबो मा जाखोथाय ने बेहा सुथार जादों आब'आबा मानो टेनसन जादों आयौ हामा जाखोसै बेलाय औलै आयै देनाय फन हरफिननाय आं रायलायनि र' औ र' हरनि आङो रिं जादों र' आयै आइ मारै मारै बिदि जाखोसै ओमफ्रायथ' दा इदिबा नोंनि गुमै आरो आब'नि जिउआवबो बिदि जागोन ना खैफोद माबा माबि मोनसे फैलायगोन बिदिनाय हरलाय मा जामारदों एसे रोखा रोखा मिथिना लाखानां गिलायलाङोहां ओरैनो नों गुमैजों बिहा सोमोन्दो दङ फनखौनो हमाबा दासो हरदोंमोनबा एसे बेस्थ' होनखादोंमोन दायो हरफिनगोनदांलै हेलौ आब' आइया दानबायसो औ हेलौ आब' आइ रायलायनोलै हा दायो नै आइ थुनथुलि आं सोंहरनो आइ थुनथुलि दायो दे आब' होमबा दा हरसै आङो बिखायासो ख्लाब मोनलायलायथारोहां बे सनानि फेमिलि जावैसोजों सन्देरनाय ना बेखायनो बायो आङो बोरैबा मोनखाङो बिदि जाबावगोन आइयाबो बे हिनजाव गोनांखाखौसो फसायो नालाय बेखौसो हाबा खालामबाय नालाय गिनाय मोनखांबायथारसै आं दाना इसोर नायहरहाय आंनि फिसानि जिउआव जेबो बिदि बेले बेजे दालाबोथारसै सान आइनो अलंबारा दा जोबोद सिरियासआव दङ बाट हामगोन बियो नायल' सान नों खोनादोंना खोनादो थुनथुलि आरे मा खालामामोन बे गथ'आ नोंनि बे गथ'खौ बुथारनो चान्स लादों थुनथुलि बे माबा खोथा जाबाय नामा सान आं जेबो खालामाखैथ' आं बुंखाबाय नालाय थांदोंमोन बिनिफ्राय जानो हागौ सोरबा सुथुर दंखायोमोन बिसिनि न'आव नोंनि आखायावनो थुनथुलि नोंनि आखायावनो सिखाया दङमोन आरोथ' नों बेबायदि बुंबावदोंसो माब्रै रावबोआनो गैखायामोन माथो सान प्लिज ट्रास्ट मी आं मानो बुथारनांगौ बे गथ'खौलाय आंथ' बेफोरबायदि सानाखैनोमोन आरो साननोबो हाया आं बिदि मानो खालामनो गोनांथि दिनै नों बे गथ'आ हामनो एथ' सिरियासआव दं डक्टराबा मा जवाब होगोन मोनथियानो नों मानो बिदि खालामनाय मानसि बुथारनोबो हायो आरो मानसि बुथारनोबो हालायलायो साजा मोननांगौ बिसोर दंखायोना बिसोरो साजा मोनगासिनोखा अब्लालाय बेखौलाय नों हेगारबानो जायोमोन ना आरे आं मिथिगौ आंजों प्रब्लेम दं होननानै थेवबो नोङो एसे रागाखौ कन्ट्रल खालामनांगौ ना सान आं बुंखाबायानो आं जेबो खालामाखै नों बा आंखौनो फोथायलायबावा अके फाइन नों आंखौ फोथायबावा नाथाय सान नों बेफोरबायदि आंखौ फोथायालासे थानो थिग खालामाखै दै बेयोबाथ' गथ'आनो बे थामाम जाखाथारबाबो मोजां जासै मानो होनबा नों आंखौ बेफोरबायदि ट्रास्ट खालामखायाखैथ' बा रागाया नायनाय दासिमबो रागा दङ ना रागा जोंगाथ' मा जानो आं बुंबाबो फोथायला आरे आंनो बैयाव थांनायानो आंनि सबसे बायदि भुलमोन दा माबा आंखौसो बेफोरबायदि सानजोबलाबायबायना नङाबा सोरबा प्लेनिं खालामनासो दोनखादोंमोनदां गथ'खौ बेफोरबायदि खालामनो होननानै मानोना बिना बिमा आरो बिबैया दि दा इयाव दंहैयोना नों मानो बेफोरखौ बुजिया दे आरो एसेबां देहाव नांबालाय बिदि देहाव नाङो आरो आंखौनो ट्रास्ट खालामलायालासिनो आरोना नों दाय मावदों नों मालायखौसो दाय मावो होनलायलायदों नों मालाय दाय मावाखै आरो बिदि खालामनानै सोरनिबा जिउखौ लानाया मोजां जाबाय आरे जिउ लानांगौबा आं मा लांथायाव लासिगौमोन माथो बिदि नेनांलायगौनि गोनांथि मामोन बेहाय थुनथुलिया सोरमोन बियो हो सान मा बुंनाय जाखो बिलाय नोंथाङा जोंजों दायो थांनांगोन थानायाव नोंथांनि खिलाफ FIR होनाय जादों मा रावबो दायनिगिरिखौ बेबायदि अननानै जायाना थुनथुलि दाय मावदोंबालाय बयबो साजा मोनखायो माथो सैथो नालाय सैथो नों आंखौ दिनै ट्रास्ट खालामालासे आंखौसो बेफोरबायदि नोङो ओरै बुंबाय थाबावदों ना नै नोंथाङा जोंजों थांनांगोन फस्थायगोन मायबा आंखौसो बेबायदि दायनिगिरि सानलायदोंथ' नोङो नायबाय था नोंजोंबो रायलायलाय आङो आंखौ प्रुफ जानो होग्रोना फार्स्टलि घटनाखौ सामने फैनो होग्रो ओमफ्राय मोनथिगोन दा ओइ सान फोथायाखैना नों आंखौ फोथायाखै दे जागोन दे उनाव गाबै दाफैलै आंनि सिगाङाव आंबो नोंखौ सिनाया नोंबो आंखौ सिनायै जानांगोन आरे आरामसे गोख्रै नोंसोर आंखौ लांनो गोसो लांब्रा जेबो टेनसन गैयाना आं जेबो खालामखायाखैबा आं गासिबो खोन्थाजोबगोन सासे गथ'खौ बेबायदि बुथारनो साननायनि सिगां एसेबो आखाया नोंना माबायासै दंखायोमोन बेनिफ्रायथ' बिसोर खालामदों आं खालामाखै आंनि जेबो आखाइ गैया बेयाव सरित मोनथिगौ आं थुनथुलिया रागा खरा होननानै थेवबो बेबायदि मानसि बुथारनो सानलायो आरो बेबायदि हालायो बियो माथो गुबुनखौसो बुंबाय थायोमोन दाय मावनायखौ दा गावनो बिदि दाय मावबाय एफा गिदिर दाय अलंबाराबा माबोरै जागोन बिनि हालोदाबा बिराद सिरियासमोन
डक्टराबो दाबो ओंखारबोला। ओइ बाजै मैयासो आं मैगं लांदोंमोन ना। औ नानि। आरे बाजै गासिबो सेल खालामनो हाजोबदोंहाय मैया। बे मैगं गोथां लाफा एसे लांनाया बेबो थांजोबदों। बेथ' जोबोद मोजां होनबा। औ ओमफ्राय सासे आबैयाथ' आंखौ माबा गाबोनबो लाबोदे होनना बुंलायदों। मोजां मोनथारदोंनो दाख्लै खेबसे जानाया। जोंनि लायाबो गोदै जासोखायोमोन ना। औ नानि मोजाङानो जाबाय दे। अब्लाबो नानि एबार खनसेयाव आङो थांनोसै नामा हाथायाव? नोंलाय मानोथो थांबाय थाबावनो? न' बाजै नोंलाय मानो थांनांगौ? आं दङ ना। आङो थांगोन दे माथो जानो दङ। थेवबाबो नोंहा सिख्ला जाहैबायना। बाजै नांगौनि समाव मा सिख्ला मा बुरै हो गासैबो गोनांथिबा खालामनांगौबो जाखायो गासैबो। खामानियालाय खामानिसो ना बेथ' मा गाज्रि। आं सिख्ला मैगं फानबा माबा जागोन नामा? जायाथ'ना। औ बेबो नालाय माथो नांगौनि समाव रावबो होफैयालै बाजै। बेखायनो गासैबो खामानिखौनो गोसो होनानै मावब्लासो नोंनि नांगौखौबो नोङो सुफुंनो हागोन ना एसे एनैबाबो। फैसाया अब्लासो फैगोन दा नाजाब्लासो। थारैनो नंमारगौ दे नानि। रावबो सोंनानैबो होफैया फैयाबो। दा जोंसो जेनथेन आरो आइनि थाखाय फैसा लानाया बेबो आदाया फन हरदों र' दाख्लै। ओमफ्राय आङो सासे माबाजों आब'जों साहा दखानावसो थांथ'नो नागिरदों साननैसो आरो मावथ'नो लिंदोंमोन नालाय। जायो बिदिबाबो। आरो नायल' बाजै सानसे जोंहाबो फैसा जमा जाबोला सानैजों नांगौबा दखान होगोन ने। बेथ' जोबोद मोजांमोन आखायाव फैसा थाबालाय गासैबो जायोना नानि। दे आथिं आखाइ सुदो होमबालाय आङो नोंनो साहा दहाय फुदुंनाय दंमोन फुदुंफिनना लायनि र'। दे होमबा। ओमफ्राय नानिया न'आवनो दङ दा? लेखा नायनो होनना जिरायदोंमोन ओंखामबो जाथ'वाखै। बाव लेखा नायनो मबाइलसो थुबाय थाखागोन बियो र'। मिथिला आरो आंबो एसे बे बारिनि मैगंखौनो लगाय मोनदो एवनोसैहाय नानि दायो। बेनो गोथाव बाजै ओमफ्राय ना गोरानखौ एसेखौ बाथोन देगोन आं दायो। औ दे। लोगो नोंथांमोन भिडिअ'आ गुसुं जादों। गुसुं जानायनिबो जाहोना जाहैबाय आं बारा थिग नंथ'आ दासान्दि। आंहा जोबोद प्रब्लेम सोलिगासिनो दासान्दि। थेवबो नोंथांमोनाबो सासे सानै नेना थायो नालाय सनामोन। बेखायनो आंबो लाबोनो होननानै लाबोबाय आरो। जायखिया मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो नोंथांमोना नायनो मोजां मोनग्रा सनामोना लाइक थुनानै गालां। लोगोसे कमेन्ट खालाम मोजां मोनबा कमेन्टबो खालामलांदो खिमोन। लाभ इउ दे सनामोन भिडिअ'खौ नायलांदो। उरायना उरायना गथ' नै मेथाइ लाबोदोंमोन आं जानोबा। पक'रा एसे लाबोदोंना बेखौनो ज' जानोसै दा। फागिलि जाबाय आं फागिलि नोंनि अननायाव। मा होनदों आब'? औ फाग्लियानो जामारबाय दे नोङो मबाइलनि फाग्लि। आरो बा लेखाखौ फरायनो होननानैथ' फरायखायाखै बे। मबाइल थुदों दा नोङो फेसबुक नायगासिनो? ओहो आंनि आब' आंलाय माला फेसबुक नायलायखो। नायबानो जाबाय आं लेखासो दसे नायदोंमोनलै। मानो ओमफ्राय मानो लिंहरा? आङो पक'रा एसे लाबोदोंमोन जानोसै। चिकेन पक'रा आब'? खोमाया जिगोनलै आब' सना गारनांगौ। नायलाय गावहाबो माबा खोमियाव खेबनायखौ गारखाया। औ चिकेन पक'रा एसे गोथाव दा आं जासाबबायनो बायो बिदि ओरैनो पक'राखौ। ओमफ्राय बेसेबां चाटनिजों गोथाव जायो जानो इसेबां टेस्टि आरो नोंहा बायोना। नांगौ नोंनो जानायखौबा टेस्टि गोथाव ओरैनोबाथ' खामानियाव उदाया। औलै आब' जानांगौबो ना जायाबालाय बोरै जानो। ओमफ्राय सानसे जाखाजोबोबा देनां थैबा माखौबा मोनजागोनलै। डायलगाबा डायलग मास्टारनि। दालाय राननि बेखौनो आं एसे। नायलाय आब' नङा बेयाव थां सा लोंनोसै जमानो। बाजैया साहा गरम खालामहैदों नों प्लिज लाय थां। हेलौ आब' आं लोगोजों रायलायहरदों दे नों लायनानै नों जाफैदो। ओमफ्राय आं दायो जागोन दे दोनबानो जाबाय मोननैसो। औ हेलौ दायो थांगोन बेलासियाव। माला? ओहो 4:30बा। रायना फैदोब्रा। सोरबा दादों? गैया। दे जागोन लाबोबानो जाबाय। बे मानो जेखौबो सिरियास लाया दे दसे समबो मोजां गाज्रि रायलाया। बोरैबा जाथारबाय दे आइ थांनायनिफ्राय रासिन जाबाय गथ'आ। नै अखाफोर आं बैयाव माबा लायनोहाय प्लास्टिकआ गैलामोन। दा सोरबा माबा माबि लांबा हरनोनो गैया इसेबो। नों थाथ'बानो जाबाय दसे। दे आब' जागोन। आंलाय सानदोंमोन गाबोननिफ्रायसो लिंहरमारसै नोंखौ ओमफ्राय दिनैनो लिंहरबायहां। हारसिंबाथाय हास्लाबा जायो। नोंगुमैयाबो गावनि खामानियाव बेस्थ'ना दखानाव फैबाय थानो सोलाबा। हारसिङाव आख' फिख' जानायखाय नोंखौनो लिंबाय आं। औ दे आब' ओमफ्राय सिंग्रायासो बानायबावनांगौमोन न'? औ
औहाय थाब थाब जोबदों दिनै आरो हाथायबो ना मानसि जासोदों फैखायो मानसिया बिदिनो दे थाथ'लायना फैग्रोनां दा हाखु दाखु जालायगोन दे होमबालाय आब' जारलासो जागोनहाय एसे एनै मावना जायाबालाय बहाथो उफायबाव खामायग्राबो गैखालाबा माथो खालामबावनो आरो गोदो उन्दै समानो मोजांमोनलै आर्ट कलेज लाइफआ दाबा टेनसनजोंनो बुंफबजोब्बायसो आंनि जिउआ लोगोफोरखौबो फालिफोरखौ जे मालाय स्टेटास होसोनाय नुदों आङो नागरथला गाखोनाय माबा माबि नाव गाखोनाय लास्ट मिनिटआव थांसोदों आंहासो नै साहा दखानाव साहासो रानबाय दङ पकरिसो सावबाय दं सिंग्रा बानायनोसै एसे एवहैनांगौ दंमोन आरो एवहैग्रोनोसै दा लेट जागोन साहाखौनो खापसे लोंलांसै खोमालां ओमफ्राय डाइरेक्ट हस्पिटालाव थांसै नायनोसै आरो र' मा जायो सिंग्रानि गोथाव सावनाय मोनामखाबायलै सिंग्राखौनो जालांसै आङो हेल' ओइ मादै सिंग्रा जागोन ना जागोन र' जिरायनाय दे ओमफ्राय माबा साहा खापसेलै मादै साहाजों जानायाव मा दङ लाबोदो आरो सिंग्राखौथ' लाबोखाथार पकरि दंबा पकरिखौबो लाबोबावदो जागोन नै गुदुं गुदुं एवखादों जिराय दे साहाया खापसे न' औ साहाया खापसे हो आरे अखाफोर नों आरे माथो नोंसोरलाय लक्ष्मण नायना किसमोदा नै दिनै साहा दखानाव माबा लोगो मोनहैलायबाय जोंखौ ओमफ्राय नोंबो मा साहा लोंनो फैदों बिदिबा दिनै खापसे साहा लोंनायनि चान्स मोनलायबाय जोंहा ने सानैजों जमा लोंलांसै माथो ओमफ्राय नों हाथायाव फैदोंमोन अखाफोर